सोर नों? हु आर इउ? मानो जोनोम लादों नों बे मुलुगाव? बे बाथ्राखौ नोंसोर माब्लाबा सानफेरदोंना? सानफेराखै आरो साननोबो नङा, मानोना नोंसोर बे मुलुगाव अर्डिनारि संसार जानोसो जोनोम लादों। एपिजे आब्दुल कालाम बिथाङा बुंदोंमोन, स्मल एम इज ए क्राइम। फिसा थांखिया मोनसे क्राइमसो। बेनि ओंथिया जादों जिउआव गिदिर मानसि, सासे मुंदांखा मानसि जानोब्ला गिदिर थांखि ला, गिदिर सान, गिदिर माव। जुदि नोंनि थांखियानो फिसाब्ला नोंनि सिमाङाबो फिसा, आरो जुदि नोंनि सिमाङानो फिसाब्ला नोंनि फिउचारा माब्लाबाबो गिदिर जानो हाया। लोगोफोर, मानसिफोरा बुङो दि मुलुगाव गासैबो मानसियानो सेम। थेवबो बेबादि मानो जायो दि 95% मानसिफोरा 5% मानसिफोरनि थाखाय खामानि मावो? बै 5% मानसिफोरनियाव मा आलादा दं जाय गुबुन 95% मानसिफोरनियाव गैया? एन्सारा जादों साननाय। इन्डियानि बिजनेस टाइकन धीरुभाई आम्बानी बिथाङा बुंदोंमोन दि थिंक बिग, थिंक फास्ट, डु फास्ट। बेनि ओंथियानो जादों जुदि जिउआव साक्सेस जानोब्ला गिदिर सान, गोख्रै सान आरो गोख्रै माव, मानोना जोंनि साननायाव रावनिबो कन्ट्रल गैया। सोरबा ओरैबादि मोजां बुंदों दि बेखौ जों गासैखौबो मावनो हायो जायखौ जों सानो, बेखौ जों गासैखौबो साननो हायो जायखौ जों दिनैसिमबो सानफेराखै। नाथाय जोंनि प्रब्लेमा बेनोदि जों साननोनो नागिरा, जुदि सानोब्लाबो बेखौ मावनो नागिरा, बेनि सायाव एक्शन्स लानो नागिरा। बे दुनियानि जायखिजाया गिदिर इम्पायार, जायखिजाया गिदिर कम्पानिया सोरनिबा साननायनि फिनजाउनसो। जायखिजाया गिदिर इम्पायार, गिदिर कम्पानियाव जब मावनायनि सिमाङा गासैनियावबो थायो, नाथाय लाख हाजाराव बेबादि सासे मानसि ओंखारो जाय बेबादि इम्पायार गायसननायनि साननाय लाखियो, आरो साननायल' थाया, बिसोर गावनि एक्शन्सनि गेजेरजों बै इम्पायारखौ गायसनो। मानसिफ्रा बुङो दि खालि साननायजोंल' जेबो जाया। नंगौ, बेयो थार, नाथाय जायखिजाया खामानिनि जागायनाया मोनसे फिसा साननायजोंसो जागायो। बे बाथ्रायाबो बेबादियैनो थार। जुदि नोंबो गुबुनफोर बादि जब मावनानै मान्थलि सालारि लानानै फिउचार प्लेन खालामदोंब्ला, नोंबो दुनियानि 95% मानसिफोरनि गेजेराव सासे जाय अलरेडि बेबादि जिउ सोलिगासिनो। जुदि नों बेबादिनो सोलिनोब्ला, अब्ला लोगो, अल दा बेस्ट। नाथाय मुलुगाव खायसे खेंख्रा मानसिफोरबो दं जाय बेखौ मावो, जायनियाव बेबादि मावना दिन्थिनो हानाय गोहो गैया। जुदि नों बेनि गेजेराव सासेब्ला, गावनि साननायखौ खाथि खालायावबो दा थांनो हो, मानोना बेनो बै साननाया जाय नोंनि गांखौ बस'यो, अख्राङाव बिरनायनि अनगा हायावनो थानो थाखाय गोनां खालामो। आरो गोसोआव लाखि, नोंनि जोनोमा अख्राङाव बिरनो थाखायसो जादों। सानफ्रोमबो लाख लाख मानसि जोनोम जायो, लाख लाख मानसि गावनि केरियार बानायो, आरो लाख लाख मानसि थैयोबो। नाथाय बे मुलुगा बैखौसो गोसोआव लाखियो जाय लाखनि भिरावबो खायसे आलादा मावनानै दिन्थिलाङो, मानोना मुलुगनि मोनसे आखु दंदि बेयो भिरखौ माब्लाबाबो गोसोआव लाखिया। मानोना आंनि लोगो, बेयो नोंनि साननायानो जाय नोंनि सिमां डिसाइड खालामो, आरो नोंनि सिमाङा नोंनि फिउचार डिसाइड खालामो। जुदि नोंनि साननायानो फिसाब्ला नोंनि सिमाङाबो फिसा जागोन, आरो सिमाङानो फिसाब्ला नोंनि फिउचारा माब्लाबाबो गिदिर जानो हाया। लोगोफोर, जोंनि साननाया मोनसे जोलै बेगर बादि। जुदि बे जोलै बेगरखौ मोजां हा आरो दै मोनो, अब्ला खायसे समनि उनाव बेयो गिदिर बिफां जायो। बेबादिनो जोंनि साननायाबो, जुदि बे साननाया एक्शन्स, हार्डवर्कनि हेफाजाब मोनोब्ला, बे साननायजों गिदिर इम्पायार जायो। लोगो, साक्सेसनिख्रुइ देरसिन जेबो निसा गैया। जुदि खेबसे बेनि हुदा जायोना, अब्ला दुनियानि रावबो गोहोआनो नोंखौ हमथानो हाया। बेनिखायनो साननायखौ ओरैबादि लाखिदि नोंनि बादि थांना थानायनि सिमाङा गोबांफोरनि जायो। लोगो, आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, नोंनि साननायाबो आद्रा जुदि बेखौ एक्शन्स लानो हायाब्ला, मानोना बेबादिबो गोबां मानसिफोर दं जाय सानो गोबां गिदिर गिदिर, नाथाय बेनि थाखाय जेबो मावा। बेबादि मानसिफोरा साननायावनो गावनि जिउखौ एंगारहरो।